गोजोनथाव रादाबदि दिनैहाय BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ ASRLM नि आइजोफोरनो स्कुटि राननानै होदों। क'क्राझार थिथागुरियाव सा 167 ASRLM नि मावथि फारियाफोरनो स्कुटि राननानै होदों। गोजोनथाव रादाबदि दिनैहाय BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ ASRLM नि आइजोफोरनो स्कुटि राननानै होदों। क'क्राझार थिथागुरियाव सा 167 ASRLM नि मावथि फारियाफोरनो स्कुटि राननानै होदों। गोजोनथाव रादाबदि दिनैहाय BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ ASRLM नि आइजोफोरनो स्कुटि राननानै होदों। क'क्राझार थिथागुरियाव सा 167 ASRLM नि मावथि फारियाफोरनो स्कुटि राननानै होदों।